खुलुमबाय रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय आरो थारमाने बै समाव सावथाल बर' दावराव जादोंमोन नालाय 96आव दा रिलिफ जादोंमोन आरोखि जोङो बे रिलिफ जानायाव जोङो ओरैबादि माने मोजांबो जादों गाज्रिबो जादों खस्थ'बो मोनदों न' बांबो नागारनांदों ओरैबादि माने जोङो माने रिलिफआव खस्थ' जादों आरो मोजांबो जादों बोरैबाबा ओरैबादि मोनजाफेरैखौ मोनजादों न' बां नागारनानै रिलिफ थाहैबाय रिलिफआव प्लास्टिक खोंबाय प्लास्टिक खोंनानै थाबाय ओरैबादि मानसि गिदिरफ्रा बेसोरबो बिस्कुट दालि होफैयो बेसोरबो आथा मैदा होफैयो बेसोरबो माइरं होफैयो बेसोरबो गिहि होफैयो माने जाबाबो जाथ्र'नो हायो आरो हयथ' जों रिलिफ जायामोनब्ला बे जिनिसखौ मोनजाफेरनाय नङामोन आरो ओरैबादि मोनजादों मोनलोंदों फारसेथिङै खुसिबो जादों आरोखि माने मावा दाङा मोनजादों आरोखि जोङो बे समाव दावराव समाव नाथाय सोरबा थैलांबाय सोरबा थांलांबाय सोरबा दुखु मोनलांबाय सोरनाबा न' बायबाय सावजाबाय नाथाय जोंहाबो रिलिफ थानायाव बिदिनो दुखु जादों आरो नाथाय मोनसे खोथा बे गिहि माखन मोनजानायानो जोंना लाब आरो माने ओरैबादि न' नागारनानै न' बां गैला बेबादि जोङो रिलिफ जानांदों आरो बे रिलिफखौ आंबो जादों आरोखि रिलिफखौ आंबो मोनजादों माने जाथ्र' हायै माने मा होनो एखेबारे दालि सफैयो माइरं सफैयो गिहि सफैयो ओमफ्राय बिदिनो बिस्कुटनो बायदि रोखोम गिदिर गोलावफ्रा जाय जेरै रोंगौ ओरै होफैयो आरो सोरबा दख'ना खांनानै होफैयो सोरबा गस्ला खांना होफैयो सोरबा गामसा खांनानै होफैयो दा बेखौ जों रिलिफआव रानलायलायनानै लायो आरो बेबायदि घटना जादों आरो थारमाने सोरबाबो मोनजाफेरनाय नङामोन खोमा बेबायदि गिहि माखन बायनानै खिन्थु रिलिफआव मोनजादों आरो मावा दाङा ओरैबादि रिलिफआव जानाय जादों खिन्थु जामालाय मा जानो सान्थि गैया जादों आरो न' बां नागारबायबा न'आवनो थानो मोनलाबा न'आव थांनो मोनलाबा मानो खस्थ' जाया जानो बेबायदि आरो ओमफ्राय बिदिनो फायखाना बानायना होयो प्लास्टिक खोंनानै माने सोर बबाव खिथ्र'नो बेखायनो एखेबारे जाखांबाथाय लोंखांबाथाय गावबागाव बिसि फिसाय ज' माने खियो दुब्लिफ्राव खिलाबायहैयो बेबायदि खिलायोमोन आरोखि बेबायदि रिलिफआव बिराद खस्थ' जादों सोरहाबा फिसा थैजाबाय सोरहाबा फिसाय थैजाबाय सोरबा हिनजाव थैजाबाय लोमजानाय बेबायदि आरो होमब्लाबो डाक्टारफ्राबो फैयो नायफैयो बेबायदि अबस्था जादों आरो रिलिफआ मोजांबो जादों बोरैबाबा गाज्रिबो जादों आरो रिलिफआ नोगोद खस्थ'बो मोनदों फारसेथिङै मावा दाङाबो मोनजानाय जादों आरो सोरबा गैयैयाथ' माने रिलिफआ जाबावबा हामगौसो ओरैबायदि होनलायलायबाय आरो खिन्थु रिलिफआव नों बे जानाय लोंनायल'सो मोजां नङा खस्थ' दुगैनो लोबनो मोजां गैया उन्दुनायफ्रा एखेबारे हिनजावफ्रा हाला हाला हौवाफोर हाला हाला ओरै एखेबारे पुलिस बेंलायलायबाय आर्मि बेंलायलायबाय बेबायदि रिलिफआव थानांदों आरो दा बे रिलिफआ बिराद इन्टारेस्ट मोनबो आरो मोजां मोनबो फारसेथिङै अलसियाफोरनो मोजां जादों फारसेथिङै गिहि माखन मोनजाफेरैखौ मोनजादों बेबायदि अनेक काहिनि जादों आरो दा सोरबा रिलिफआव थानानैनो दखान होबाय सोरबा रिलिफआव थानानैनो फायखारि मावबाय सोरबा अमा सिथारबाय सोरबा दाउ फायखारि जाबाय सोरबा मैगं फायखारि जाबाय बेबायदि जादों आरो बोरैबाबा मोजां जादों बोरैबाबा माबा खस्थ'बो मोनदों आरो आंबो जादों रिलिफखौ बेखौ नोंथांमोनल' जायाखै आंबो रिलिफ जादों रिलिफ जानायखायनो आं बेखौ मोनथिदों आरो रिलिफ जानायखायनो आं बुंनो रोंदों आरो ओरैबादि गिदिरफोर फैलायलायनोसै गारि लानानै बिरजाब ज''नो लाबोलायबायलै जोंनो जानो ओरैबादि जादों आरो लाबोलायबाय बियो बिस्कुट माबा गिहिनो माबाबो एखेबारे स्लाइसनो बेबायदि रानना होफैयो आरो ग्रुप बाय ग्रुप फैनानै होफैयो ओरैबायदि जाथ्र' हायै रिलिफआव जालायलायथारदों आरो माइरंफ्रा फानगुलायदोंसो दालिफ्राथ' सोरबा न'खराव जायाना दालिफोरखौ फानगुलायबाय आरो बेबायदि जादों रिलिफआव बै सावथाल बर' दावराव समाव सोरबा खारनांथारदों सोरबा थैदों सोरबा बुथारलायदों जोंहाबो रिलिफ जानांदों आरो
जोंहाबो रिलिफ जानांदों रायजोफोर दा बेखायनो आङो बे रिलिफखौ बावनानै थाङाखै आरो बावनोबो नाङा खस्थ'बो मोनदों जाय थैनानै थांबाय बिसोरथ' बावलांबाय जाय दङ बिसोरो गोसोआव थाबाय आरो रिलिफआ माबायदि खस्थ' रिलिफआ माबायदि खस्थ' जानाङो बेफोरबायदि रिलिफखौ आङो गोसोखांदों आरो मोनजाफेरिखौबो मोनजादों जों बेफोरबायदिबो मोनजानाय नङामोन एखेबारे दख'ना होफैनाय गामसा रानना होफैनाय बिदिनो खांनानै रायजोफ्राबो दाब दाब जायगानिफ्राय उमुक रिलिफआव हैनांगौ होननानै खांना होफैनाय बेबायदि जाथ्र' हायि मोनजादों आरो नों बेखौ बोरै बावनो रिलिफखौबो बावनो हाया आरो बेबायदि जाथाय जादों जोङो गोदो रिलिफ जानायाव रायजोफोर बेयाव रावनिबो थाखाय गाज्रि बुङाखै आरो बे रिलिफआव जोंबो खस्थ' मोनदों हिसाबै इनचार्ज जाय इनचार्जमोन बिसोरो एखेबारे लिरनानै लायो ओरैबायदि ग्रुप उमुक उमुक नाम बेबायदि आरो बेबायदिनो जोङो गोबाव रिलिफ जानानै उनाव लास्टआव जोङो मा जासै रिलिज होनांसिगौ माने दावरावआ खम जाबाय ओरै होननानै जोंखौ रिलिज होनो थाखाय खायदा लाबाय आरो दाना दिनैबो थायो गाबोनबो थायो दिनै रिलिज गाबोन रिलिज होनबाय थायो गाबोन हगारनोसै समफोर हगारनोसै होनबाय थायो नाथाय हगारथ'नाय जायाखै बिदिनो गुदिनिफ्राय पारमिसन मोनब्लासो हगारो खोमा बेबायदि जादों आरो ओमफ्राय दावराव दावसिया लासै लासै खम जाबाय नालाय बिनिफ्राय जोंखौबो गावबागाव न'आव थांनो थोनासै आरो रिलिफआ बेबायदि जादों आरो रायजोफोर रिलिफखौ बोरै बावनो बे एखेबारे दावराव समाव रिलिफ जानांनायखौ न' नागारनानै खारनांनायखौ जों बावनो हायाखै हौवाफोर लारि लारि उन्दुनांगौ हिनजावफोर लारि लारि उन्दुनांगौ बेफोरबायदि जानांदों ओरैबो बेङो बेंनानै थायो बेबायदि आरोखि खिन्थु रिलिफआव सोरबा अलसियाबो जादों सोरबा रोंगौआ फायखारि मावनानैबो खामायदों ओरै जानायाथ' फ्रि मोनबाय नालाय बे हिसाबैनो सोरबा फ्रि जानायावनो खामायगदों आरो सोरबा रोङैयाथ' जादों आरो थिग जों बेबायदिनो गामि दरबासो ज' जानानै मोनसे जायगायाव जोङो रिलिफ जादों आरो रायजोफोर एकदम बे रिलिफआव आंबो दं आं मालायखौल' बुङाखै नङा होननो हानाय नङा आंबो मोनजादों आंबो थाफादों हिसाबै आं बे रिलिफआव भुगिनांदों हिसाबै आं बे माने रिलिफनि काहिनिखौ बानायनाय जादों रायजोफोर बेखायनो गोरोन्थि जादोंब्ला निमाहा आरो बे रिलिफखौ बानायफिनांदों होननानै माने भुल मोनदोंब्ला बेखौबो निमाहा होननानै खावलायहरबाय आं आरोखि बे रिलिफनि सोमोन्दै आङो फंनैसो बुंनाय जाबाय बेखायनो रायजोफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होननानै आङो खावलायहरबाय आरो गोजोन्थों